आङो दिनैहाय दंफैयो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दावलियागुरि राबाफारा बे गामियावहाय आङो दंफैयो। दा बेवहाय खोनानो मोन्दों मोनसे भगबानजों होजानाय गोदानै ना अन्थाइनि मुलि। दा आङो बेवहाय नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय फैनाय जादों। आङो बे गामियाव दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दावलियागुरि राबाफारा होननानै बे गामिखौहाय मिन्थिनाय मोनो। पस्ट अफिसा जाहैदों पस्ट अफिस चन्द्रफारा ना। दा आङो मिथिनानै लागोन। दा न'आ बेयावनो हनै। दा आङो मिथिनानै लागोन जाहैबाय फैबाय। दा बेबायदिनो नै ओरैजाय नै न'आ नै बेनो आरोना लोगोफोर। खुलुमबाय। दा बाव गोजान गोजाननि मानसि फैयो, हाबजेननायाव जोङो दै सान्थि साराबा सोआ आरो। जेनेबा मा लाना फैगोन मागोन जोङो सान्थि सारनानै हरबासो सोगोन आरो बे सान्थिखौ लायनो। आच्छा, माने नैबेवहाय माने जाय बिथांमोना फैयो नैबेनिफ्राय दै सान्थि सारनानैहाय हरनाय हाबनो हायो आरोना। आच्छा, बेयाव दै सान्थि सारा माथिनो ओरैनो हरनाय नङा आरो मुलिखौ ना। दा बेबायदिनो नै माने बेवहाय फैनायजों लोगोसे मानसि हिसाबै गोबां बायदिसिना हाबा मावनायफोरबो थायो, बेनिखायनो माखासे गोबां जानायबो थायो, बेनिखायनो नैबेयावहाय जाहाथे बेनि अनगायै ओरैनो थांनो नाङा, नैबे बैराथिफोरजों माखासे दै सान्थि सारग्रो जानानै बे मुलिखौ लायनो हागोन आरो। दा बेनो, गोजोननाय थाबाय। बेखौहाय मावनानै दोनदों नै सिङाव थांनो। दा बेवहाय बेबायदिनो गोबां नियमफोर बानायनानै हरनाय जायो। दा नै बेबायदिनो लांफैलानाय जादों मुलिखौ। दा आङो बिथांनिफ्राय जाय गुरु बेनिफ्राय आङो मिथिनानै लागोन बेखौ माब्लानिफ्राय मोना आरो बे मुलिया बबे बबे खामानियावहाय सोलियो। ओरैजाय नै गामलायावहाय दा गामलायावहाय नै बेयावनो दङ अन्थाइया। दा नायनानै लादो नै। दिनैहाय आङो बिथांनियाव मिथिनानै लागोन जे जायनाखि भगबानजों होजानाय जे मोनसे फोथायजाथाव अन्थाइनि मुलि ना, बेखौ बिथाङा मोननाय जादों। दा बियो माब्लानिफ्राय मोना आरो बेखौ माब्लानिफ्राय बेखेवजेनना, आङो बेखौ नोंथांनिफ्राय मिथिनानै लागोन आरो नोंथांनि जायगा आरो मुं थं बेखौ नोंथाङा मिथियो। खुलुमबाय रायजो राजाफोर, आंनि मुङा जाहैबाय निनाल राभा। दा दावलिगुरि गोलैयो सिदा, ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो। पस्ट अफिसा चन्द्रफारा। दा आं बे आफा बिश्वकर्माखौ मोननाया माबायाव मोनदों, सावन मास ना जेठ मासाव मोनदों। ओमफ्राय जों मुलिखौ होनाया सावन मासनि 1 थारिखआव होदों। ओमफ्राय बेखौहाय नोंनोहाय माबायदि मिथिहोनाय जायामोन? आं सिगां लोमजाबाय थादोंमोन, मास मोननैया एखे राहे खामानिबो मावनो हाया, माबो मावनो हायामोन। बाहाय बिदि जानानै थाबाय। दानाथ' जोंनि गारजा होनाय फुजा दंमोन मोनसे, गारजा होनाय फुजायाव रायजो राजाफ्रा बयहाबो खामानि मावजोब्बाय, बाहायजोब्बाय, हाग्रा हुग्रा एवजोब्बाय। एवनानै दाना अखानायै जों सेंग्राफोर गोजा थांनानै, आंबोथ' खिसियार नालाय गामिनि,
दानाथ' बेहाय सेंग्राफोर थांबाय बे रं होनांगोन ना मन्दिरखौ रं होनो होननानै थांबाय रं होनो थांनायाव दाना आङो थाइब्रै फैसा दंमोनलाय बेहाय थाइब्रै फैसा दङमोन थाइब्रै फैसाया आं दाना सानबाय फैसायाथ' बे थाइब्रै दङबाथ' होमबाथाय इसोरनि अननायाव आङो आरो नागिरनानै मोनबावा आगर बाथि मोनगोन खोमा होननानै आं नागिरबावदोंमोन नागिरनानै ओरै ससे बारलांबायहाय थाइनै मोनलायबाय आरो थांलायबाय 7 थाखा जाबाय 7 थाखा जानानै दाना आं ओरै सोनाबहा होननानै दावखोबाय बे आफा बिस्वकर्मायाव बाहायनो मोनबोदों आं। ओमफ्राय दा बेखौहाय नोङो बेनिफ्राय लानानै मोनबोनायनिफ्राय लानानै नोङो बे बुस्थुखौहाय माबायदि स्टाइलैहाय नोङो खननानै लाबोनो मोना? आखाइ थाइनैजों खननानै लाबोबाय आङो नायबाय आं रायजो राजा सेंग्राफोरखौबो खिन्थाना होबाय नैलै आं माबा मोनबाय आफा बिस्वकर्मा मोनबाय होननानै सेंग्राफ्राबो नायदों। दा बियो माबायदि बुस्थु बेखौहाय माखासे जोंनि रायजो राजाफ्रा गोबां जोंनावहाय सोंहरनाय जायो दा बेखौहाय रायजो राजाफोरनोहाय भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो हागोन नामा? औ हागोन। आस्सा स' अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामनानै हो दा बेबायदिनो दा दसेखिनि उनाव नोंथांमोना नुलांनो मोनगोन दा आङो नैबेयावनो दंफैयो आङो स्पटआवनो दा नोंथांमोना नायनानै ला दा ओरैबायदि गोरिब न'खरनि मानसि ना बेफोरबायदि मानसिनोहाय मोनसे फोथायजाथाव मुलि अन्थाइनि मुलि जे भगबानजों होजानाय दा बेखौहाय नै बे सुबुंफ्रा लांफैदों दा आङो बिथांमोननियावबो मिथिनानै लागोन दा गिबियावनो आङो गामिनि सासे मुरब्बी आदैनावहाय आङो मिथिनानै लागोन दा आदैया नैबे नोंसोरनि गामियावहाय जे मोनसे फोथायजाथाव भगबानजों होजानाय अन्थाइनि मुलि दा बेनि सायाव आदैया गामिनि सासे दैदेनगिरि जानानै आदैया मा फोरमायगोन? दा नैबे बिस्वकर्मा बाबानि मोननाय लगे लगे ओमफ्राय मुलि हरदों बे मुलि हरनानै अनेक मानसिया मोजां जाबाय ओमफ्राय आरो मेरला मानसि लांफैयो ओमफ्राय दा बयबो लोंग्राफ्राबो मोजां मोनदों मोजां होनदों। दा आदैया फोरमायदों माने माखासे गोबां बेनिफ्राय लांनाय फोरमान मानसिफोर दङ दा हामदोंबो दा जोङो जेखिया जाया मानो जोङो फोथायनानै लोङोबा जोङो गाव गावनि लोंनायनि फिनखौ जोङो मोनखायो दा आदैया मा फोरमायबावगोन जेनेबा रायजो राजानि सिगाङाव मा फोरमायगोन? सिगाङावथ' नै दाथ' लांग्राफ्राथ' माथो मोजां मोनदों खिन्थु बे नेम निथिबो दङ बे लोंनायनि जेरखम लोङोबा फुङाव दुगैदो उदै खालि बिस्वकर्मा बाबानि नामखौ लानानै आरो गावसोरनि बाथौ दङ बाथौफ्राव खुलुमनानै ओमफ्राय बिस्वकर्मा बाबानि नाम लानानै लोंनांगौ आरोखि बे मुलिया। गोजोननाय थाबाय आदैनिसिम मिथिहोनायनि थाखाय बेवहाय गोबां जोंनि आइमाव बिमाफोर लांफैनाय जादों नै दा बेबायदिनो लांफैदों आरो माखासेया मोजांबो जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा गिबियावनो आङो मादैनाव मिथिनानै लागोन दा मादैया मा गामिनि? माबा बिसमुरि बासबारि ना जा ओमफ्राय दिनैसो फार्स्ट ना? आस्सा ओमफ्राय दिनैहाय फार्स्ट लांफैनाय जादों ओमफ्राय माबोरै मिथिनानै बेवहाय सफैनाय जाखो मादैया? खोनानानै फैदों ना? आस्सा दा मादैया खोनानानै फैदों लांफैदों दा उननि समफ्रावहाय जोङो लोगो मोनलायफिनगोन होननानै आङो आसा थाबाय दा आङो आरो मिथिनानै लाबावगोन आब'नावहाय आब'आ मा गामिनि? बिसमुरि बासबारि। एखे ना ओमफ्राय दा आब'आ बेवहाय माब्रै सफैनाय जाखो? जोङो माने जोंनो बेखेवजेनदों आरो बे मुलिखौ जोंनो गायसनफैदों जोंनो बेखेवदों नोंनि नामा निलालपथिनि न'खराव जोंनो आगान होफैदों आरो ओमफ्राय जोंनि माने जोंनाव थांदों बिसोरो सोंदों मोजां गाज्रि मोजां नंगौना नङा बे आफाखौ सोंदों आरो जोंना इसोरा बुंदों मोजां होननानै दा बयबो मोजां मोनदोंनो लोंनाय लोगो लोगो मेगनावबो होजायो आरो सानाय सुनाय बिस बिदिना खारजोबगोन बे आफाया बिदि होननानै फोरमायदों आरो दाख्लि जेनेबा बेफोरखौनो जेनेबा लांफैनो हागोन सोरबा गोसो दंबा इसोरखौ फोथायोबा लांनो हागोन इसोरखौ फोथायाबा लांनो हाया दा लांथों जायहा इसोरखौ फोथायनानै लोंगोन बियो दैनुबार जागोन आरो हामलांगोनबो बेमार आजारा। दा बे जोंनि बिटिआर हालामाव गोबां बर' रायजो राजाफोर दङ दा
जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय मा खावलायहरनो गोसो दं आब'आ? खावलायनाया बिदिनो जायहा गोसो दं बे लांफैनो हागोन रायजो राजाफ्रा जायहा इसोरजों लोब्बा दं बेफोरो लांफैनानै लोंहैनो हागोन गारि गरा मानि एक्सिडेन्ट जायैनि होनलांदों आफाया जाहाथे साबधान थानायनि बिदि होनदों आरो आफाया जोंना। आं बे गामिनिनो। बे गामिनि? औ आदसा आं दाखालि लांफैखांबाय आरो दा माबा होजेननायाव औ माबा मंगलबारनि मा थारिखमोनथाय 1 थारिख मोनदां। 1 थारिख औ ओमफ्राय नोङो सागानाय मोननाया नोंनि देहायाव मा उसुबिदा दङमोन? आंनि देहायाव बिदिनो एसे बिदिनो साख्रुब सुख्रुब आरो बिदिनो देहाफ्रावबो एसे गरम गरम मोनोमोन आरो। औ ओमफ्राय बेखौ लोंनानै एसे खिनायफ्राबो मोजां मोनदों हासुनाय बेखौ लोंनानै माने हामनाय मोनदों ना? ओमफ्राय आब'आ बे गामिनिनोखा? बे गामिनिखा। आदसा स' गोजोननाय थाबाय आब'निसिम। दा आब'आ माने लोंनानै हामनायखौहाय जोङो फोरमान मोनबाय। दा जोङो बयबो जोंनि जेसेबांनाखि बर' रायजो राजाफोर दं नोंथांमोना फैनानै जुदि बेमार नोंहा जुदि देहायाव उसुबिदा बेमार थानाय दङब्ला नैबे आफाजों होजानाय अन्थाइनि मुलिनि दै बेखौ लोंनानै जुदि नोंथाङा सुस्रां जादोंब्ला जों बयबो फैनानै जे लांफैनो हागोन मुलिखौ। दा जोङो बेखौनो खावलायनाय थाबाय। दा आङो आब'मोनाव मिथिनानै लागोन आब'मोना मा गामिनि? बे गामिनिनो जोंहाबो। बे गामिनि बान्दोगुरि। बान्दोगुरि। ओमफ्राय दा बेवहाय मानि थाखाय फैनाय जादों बेखौ एसे फोरमायहरदो। दा आंनि देहायाव सानाय सुनाय आरो लोमजानाय दंमोन नालाय आंबो लांफैना लोंनानै स्रां मोन्दों देहाखौ साफा मोन्दों आरो दा जेसेबां गैला आरो सानाय सुनाया। सानाय सुनाया गैलाना? माने खेबसे लोंगासिनो माने हामनाय मोन्दोंना? आदसा ओमफ्राय दा बिनानावा मा गामिनि? आंबो बे गामिनिखा। बे गामिनि। औ ओमफ्राय आंबो लांना लोंहैदों आरो लोंहैनानै बिदिनो गायनाय फुनायबो बोथोरखामोन नालाय सानाय सुनायाथ' एसे एनै जाखायो। ओमफ्राय लोंनानै मोजां मोन्दों। ओमफ्राय नै दाख्लै मेगना खुवा खुवा मोनबाय थादोंमोन आरो ओमफ्राय सारफावना लानानै बिदिनो आलौज्रोम मोनबाय दसे थाना स्रां मोनबाय। ओमफ्राय दाख्लैथ' प्रेसारबो दावखोनाय दं नालाय आंहा बेखौ ओरै नारफिनना लानायाव स्रां मोन्दों। स्रां मोन्दोंना? दा दिनैसिमाव नोंनि देहाया मोजाङैनो दङ ना? आदसा दा जों बयबो मिथिनो मोनबाय। बेनो जादों जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो बेनो जादों जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट दाउलिगुरि राबाफारा होननानै जोङो मिथिनो मोन्दों बे गामिखौ। दा जोङो बयबो फैनानैहाय लांफैनो हागोन।